गुड मर्निंग जतन फुं काहाम अनेक दिन परे तिनी फेसबुक लाइव मा फैका जतन पहिला हैप्पी होली जत चिनी खाजानी ताखुकते बखुरंगनो आं हैप्पीनी होलीनी बिसिंगते नरंगनो खाकाहाम याफारो किंतु आज के फेसबुक लाइव फाइमानी कारण उनखा ताबुक जे चिनी एडीसी सरकार जे चली तंगमानी ताबो गोबांमा जे चिनी कर्मचारी तंगमानी ब्रंगनी तिनी सैलारी रमैयासं आज के स्टेट गवर्नमेंट रो तिनी और रांग न कासुगै दं तिनी दिनो होली नि दिनो बरो गोबांमा बरो वानसुकजाक जे तिनी बिनी बसाबुतै जे तंगनाय जारा चिनी कर्मचारी नि बसाबुतै तंगनाय बरंगनि थानियो किछासा तिनी होली नि बिसिं तैफानो बिनी बसाबुतै रो किछासा रंग थंगनाय बरंगनि बागै किछासा व्यवस्था खालायनाय बरंबो वानसुगै तंगमानि बिनी बसाबुतै रोनि बागै किन्तु आज के जों नुखातामा जे बिनी बसाबुतै न बतिनि कर्मचारी हिसाबै रां पैसा रमैया आज के अबाहाय के सिचुएशन क्रिएट साबो खालायदों स्टेट गवर्नमेंट तिनी क्रिएट खालायदों काजे बीजेपी नि जे सबका साथ सबका विकास होमानी बरो थांका तिनी सबका साथ सबका विकास बरो थांका आं सानि मुसुंग तिनी विकास देव बर्मा बिनी कन्ट्राक्टारनि पैसा गोबांमा दंमानो किन्तु जों मावान सुकनाय जे चिनी जारा तिप्रासा दंनाय कर्मचारी दंनाय बरंनि सोर्स ऑफ इनकम तमा दं बरंनि सोर्स ऑफ इनकम एकमात्र बरंनि सैलारी ओ सैलारी नसो जदि तिनी आटको गई तंगला तेले बरक जे तिनी मासाया मालंगिया गई तंगमानी अब की विकास देव बर्मा बुजिनाय प्रोफेसर डॉक्टर मानिक साहा बुजिनाय तिनी अबनो जों सिनि नांनाय खाजानि ताखुते बखुरो चिनी कर्मचारी रक गोबांमा बरक तिनी फुन फ्लाइसाव सार जों ताङै बेतन माया जोंबो दुख नांगौ चिनी कर्मचारी रक बेतन माया हंक्ला जोंबो कष्ट नांगौ आजके ब्रंनि परिवार चलिथानी ब्रंनि फेमिली सेटअप खालायथानी गोबांमा बरंनि लोन दङ गोबांमा बरंनि तिनियो ब्रंनि EMI सुथाय उंथुं गारिनि लोन उंथुं नक तांजांमानि जे बंनि लोन उंथुं गोबांमा बंनि लोन तिनी रमैयांगै ब्रंनि सिविल स्कोर खराब गई दं तो अ जिनिसता साबनायनाय अबनि बागैनो खाजानि ताखुते बखुरो जों बेलायखेनो कष्ट नांजाव सिनि जारा कर्मचारी दंनाय रंनि बागै बेतन रमैया जोंनो अथस साइ दङ 6000 कोटी 7000 कोटी जों एडिशनल रां रहका प्रत्येक बारो चिनी त्रिपुरा सारावनो थपकनानि बागै अमहाके कक्साइ दं खाजानि ताखुते बखुरो जों मासिनाय अबनि बागैनो बीजेपी नो जों जवाब रनाय चिनी त्रिपुरा साबाय जदि थंकांकला त्रिपुरा सा जवाब रनाय अबनो जवाब रनानि सिउ काजे खाजानि ताखुते बखुरो जों इ अमहाय बेमान खलायनाय जात बीजेपी रंनो जों मानायनाय तामनि हनकला तिनियो चिनी त्रिपुरा सानि दुख कष्ट जारा तिनी चाकरी खलाय दंनाय बंनि फेमिली गोबांमा बर असुस्थ दं बंनि फेमिलीनि असुस्थ रंनो जे डाक्टारनि बिथि लानानि ब्रंनि थानि तिनिया सैलारी हाबियांकला ब्र डाक्टारनि बिथि लानानि पर्यन्त क्षमता करे अ रांना आटको गई तंगई अमहायके जे खलायमानि अबनो जों बेलायखेनो सेलेंगो अबहाय त्रिपुरासा गवर्नमेंट तिनियो चिनी बीजेपी गवर्नमेंट स्टेटनि बरक कुनो दिन वानसुगिया चिनी त्रिपुरासानि बागै चिनी कर्मचारीनि बागै वानसुगिया अबनि बागैनो आजके चिनी लड़ाई जों संग्राम खलाय मा दङ खाजानि ताखुते बखुरो जों चिनी कर्मचारीनि पासे दङ जों जत चिनी ताखुक बखुरंनि पासे दङ एवं जदिस त्रिपुरा गवर्नमेंट रक जदि चिनी एडीसी कर्मचारीनि जदि बेतन रयांकला अबनि बागैबो जों आंदोलन खालायनानै रेडी दं जों फाइट मा खालायनाय
जों सब समय चिनी फाइट बाय चिनी अधिकारनि बागै जों फाइट मा खालायदों खाजान ताकते बुखुरो तिनियो निनि चिनी तिप्रासा एकट हन्दी चिनी बिसि इलेक्शन हन्दी जों सब समय जों जबा खालायनो जिति फाइदों एबं जों कोनो दिन हारगला जों कोनो दिन हारायगला अब चिनी বিশ্বাস दं तामानि हंकला नरक नुखाना खाजान ताकते बुखुरो तिनी बिसि इलेक्शन अनेक दिन दरे उनिया चिनी महाराज चिनी बुबाग्रानि नेतृत्वे आजके सुप्रीम कोर्ट थांगे केस लरिमानि परे तिनी सुप्रीम कोर्ट ऑर्डर खा जे बिसि इलेक्शन मा खालायनाय हिनि यस अबनो चिनी ना हारमु अबनो चिनी বিশ্বাস चिनी बुबाग्रानि पर ताबुकबो आं कर्मचारी रावनो साइतंगो जारानो फुनख्लाय जां ब्रनोबो साका जे तावानादि जदि स्टेट गवर्नमेंट इमिडिएटली जदि जोंनो त्रिपुरा चिनी एडिसिनो टीटी एडिसिनो जदि सेलारिनि बाबद रां रहोयांकाय अबनि बागै जों जबा खालायनाय आफ्रो स्टेट गवर्नमेंट बुजिनाय चिनी त्रिपुरा सानि पावार तामो अबनां साना नाय खाजान ताकते बुखरो तो बेलायकेना हामबाय तिनी हलिनि दिनो फानो जों तंथकताय साला फानो जों तिनी दुख नाङै मातंगो तानिग्ला चिनी जारा कर्मचारी तंनाय ब्रंनि बेतन रमायानि बागै जों ब्रंनि पासे तंनाय एवं ब्रंनि मानथाय अधिकार न माया जों सारगलाक स्टेट गवर्नमेंट न तो बेलायखेना हामबाय और न आनि कक बायखा खुलुमका